नै जों फाइनालि सफैबाय दिना सस जागोन मा लादों नोङो प्लास्टिकआव आङो केक लादों नै दा हानाय खिथिगोन जोङो र' नोंथांमोना बोरै मोनदों बेयाव फैनानै माबोरै मोनदों गोजोननाय मोनदों ना मोनाखै दे नोंथाङालाय नोंथाङा बिराद बेहा दिनैबा गोजोननायानो गोजोननाय थ'दो आवगायनोसै नै जोंहा सर्टकाट लामाथिं थांदो दोरफो मेंबाय आं दे बोलो हो आंबा खारबोबाय उननिया बोलो नाङाखैलै इयाव मोनाव मोजां नुगोन ना आयौ दासो सान्ति सफैबाय ने मेंफबनानै सेस गासिबो माबोरै मोनदों सफैनानै मोजां मोनदोंब्रा नै आंनो गस्ला गिफ्ट होबाय बिसोरो नाय आंनिसो बियो मोजां नंगौना नङा बिराद मोजां मिलायदोंना मिलायाखै दे गासैनियावबो सोंदो लोगोफोरनियाव मा जादों मिलायदोंना मिलायाखै Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Ada deh. Goथावखा मोजां जनानै जानोसै नै जानोसै नै आं बिबार नै आंबो गोदोर जाबाय बाजोब्बाय जादो स्पेशल डेनि थाखाय Tina, कैसा है? फट' लानो नेदों जासोनानै हालाना हनै मालाबा इथिं फट' लासै
한 사람